गुरहैनाय नां ना फिसा मानो होननानै बुङोबा दैया सेस रानजोब्बाय हाखर मोनसे फिसा दं बेखौ गुरहैनाय नां ना जादोंना जायाखैमोन सानब्रै सानबा अखा हायैयावनो सेस दैया रानजोबना दं आंहालाय दं नालाय दं सिखारना नायबाय गैया नै जेखाया मैलामोनहा बेखायनो सुदों नै हाखरानो बे हाखराव जमा जाना दंदां गुरनायनि दे एसे गनायनि मा मा बुस्थु दंब्रा सायाव बारखालायदों खावै खावै वाव लस जालाथ' लस जायासै आंहा खावै गुरुन खावै मास बबेनि फैनानै थाफैखो रानजोबबा गैलामोन मोनजालामोन सेस रानजोबसिगौमोन बे हाखर मोनसेयावसो मोनसाबबाय बे इसिसि बरियालै बरिया मास नुदों मादैया मोनजानोसैलाय दालि जहलजों आराम बाथोन जानोसै आं गोथावनो मासेल' जाना मासेल' लायलायबायसो आयै बारग'लांजोबो जिङावसो थ' मोजां ना जाखाबायमोन रानजोब्बाय नाबो नै रग' हायखांबानो फैखायो नै फावना मास आसिल रे इमान आसिल खदा जेखायानो बायबाय नङाबा गुरबावगौमोन आं जा ना गोरलै दंमोन रानजोब्बाय दैयानो ना गोरलै दंमोन नैलाय जेखाया बिदि थ' साइस बायो थांनाय बोसोरनिसो नालाय फैदो नै नाया बेसे बुरजा नाय देखायफै जेखाइ बायाबा मेरला मोनगौमोनलै नाया मेरला दंमोन जेखायानो बायना होबाय नै मेरलासो बोराय बुरै सानैजों बाथोन थुग्लिनानै जानोसै नायलाय खावैया आदानि देरसिगौमोन दैया खि दानो रानबाय साननै सानथाम अखा हायैयावनो सेस दैया रानजोबना हाखराव जमा जानानै थादों नै बेखौ बोखांनानै जायाबा रानथाबनानै थैनोसै जारलाखाहाय सायबाय लोगोफोर सायखानोसै आल्ला बानलु सामब्राम बरहा होनानै एवनोसै आं नै साम' लाबाय ना बाथोन एसे सिग्लिनोसै सामब्राम बरहा होबाय बानलु होबाय बेखौनो सोलाय दोनलाय बख'लाय खालामबाय थानोसै आङो नै आंना दै होदोंमोन रानबाय दुन्दिया होबाय नै सिग्लिनोसै साम' लाबाय गरनैसो ना मानै माथामसो सोलालाय दोनलाय मेरला फेहेरनानै जानांगौहाय लोगोफोर नै आंहा ना बुरजाखौ दालिजों जब्ब' दालिजों लोगोफोर बिराद गोथाव मोनो आं दालिजों ना लकेलजों नै नुदों मादैया हेल' सनाफोर मादैया जानोसैलाय ओरैबादि गोथाव जोब दिनै गोथावनिफ्राय आरो गोथावसिन अमा हांनायबाव आल्ला मेंख्ल' होनलायनाय जाथारसैहाय मादैया ना गुरनानै मोनबोबाय
एसे बेजों गोथाव जाथारनोसै अमा हांनाय लोगोफोर जानो गोनांथारला आं दुन्दिया थरसे जाग्रोनांगोनहाय ओंखामजों जागथाग ओरैनो जानाया गोथाव जायो बानलुखौ जानो जाहा सुबुं माहारिफोर दंबावोना माखासे ओमफ्राय ओरैनो ओंखाम खहाबनायनिल' हांबाय हांनायाबो आदैयाबो एसेल' हांद्रायथारदों न' नोंस्रा फिफा फिसा जाहैदो खमद्राय हांद्रायथारो गोखा भाजा आलु गोखा ना बाथोन बे ना एसेखौनो बाथोनबो देबाय दालियावबो होबाय लोगोफोर सोलालाय दोनलाय जाथारनोसै ओमफ्राय सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय सनाफोर मादैनि जानायखौ दिनैबो दालि ना दिनै फार्स्ट टाइम लकेल ना गुरना मोनबाय ओमफ्राय खिन्थु दिनैनिफ्राय मोनला दैया रानजोब्बाय जेखायाबो बायबाय नाखावआ होथारनोसै दै लोगोफोर मेल्लासो मोनजानो मोनबाय खामानि दामानि सानजोब्बाय ओंखामाबो नाखौ बिदि ना गोरलैखौ सामब्रामजों थुफ्लेबा बिराद गोथाव मोनो सारायावनो थुफ्लेनाय आरो खांख्राइ मानै माथो मोनबावनांगौ बाव बरिया लेबु जागौमोन आं ओमफ्राय गोखा जाखाबाय ना मारै लेबु जागोन गोखायाबो गोथाव दं ओमफ्राय सासे आदैया होनहरदों मा गाहा ओंखामखौ गोरान गोरान जाथारो होनदों ओमफ्राय आं गोरान जानो मोजां मोनो अयबासो नालाय नोंनि नामाव एबार नै बुरजा होनसै सना नोंनि नामाव जानोसै बुरजा होबाय दै नै सोरबा सोरबा गोरान जानायखौ नायनो बायोना जारुना बाबुमोनथाय नोंनि नामावनो मोजां ना खावैया एसे देरबाथाय मोदोमबो जाजाया सुबो जाजाया जायो दा बिदि गोरलैयावनो मोजां खेबसेनो अख्रेब जाजोबो बैसाग मासावलाय बोरैथो दै थाबाय थानो दे अखायानो हायासैबा माथो होनबावनो देरजोबबालाय बिराद बुरजा जागौमोन नाफ्रा जि ना गोरलै दं आदानि जाजोब्बाय
सोलाय दोनलाय जाथारबाय आं अनसि बेदरखौबो बरिया गोथावखा बाथोनाबो फाग्लासो जागोन। साम' लादाय गोखा भाजायावबो बानलु देना होयो आं ओमफ्राय सामब्राम गुफुर देग्रोबना होयो गोथाव मोनजायो। दसनाफोर जानायाथ' जोबखाबाय आं हारसिं जानोसै नोंथांमोनजों जाला मेंबायबो जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर।